खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङा जादों नारेंगियाव जानाय गिख्रंथाव जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव कामरुप जिल्ला खुंथायआ 26 एप्रिल खालि फुंनि 4 रिंगायाव मदखरिया लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांनाय जाथायनि थाखाय रुद्राक्ष मलाव थानाय पाबनि लाइसेन्सखौ बन्द खालामो। खौरांनिफ्राय मिथिबावनाय बायदिब्ला बिसोर 3 सुबुङा जिउ खहा जाब्रबथाय जानायनि एसे सिगां बे बारनिफ्राय ओंखारबोदोंमोन, जेराव बार बन्द खालामनायनि समा 12:30 रिंगा। नाथाय बारा समखौ सिफायनानै 3 रिंगासिम सोलिनायखौ भिडिअ फोरमानजों नुनो मोननाय जादों होनना फोरमायदों। बुधबारखालि बालियाव हार्ट एटेक जानानै सासे एयार इन्डियानि पाइलटआ जिउ गोमायो। बिथांखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो आरो गोबां नाजानायनि उनावबो बिथांखौ बासायनो हायाखैमोन। जों मिथिगौ मणिपुराव दासिमबो दुंहाव थासारिया सुस्रांजायाखै, नाथाय बेबायदि समावनो मोनसे दुखुनांथाव खौरां। हादोरनि थाखाय बावसोमग्रा हादोर अनफावरि सिआरपिएफआव साख्रि मावबाय थानाय बर' फिसा सिआरपिएफ जवान हबगा गयारिया मणिपुराव डिउटि खालामबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जानानै थाङो। गोबां मुलाम्फा मोननायनि मिजिंजों सुबुंफोरखौ थगायनाय वेबनि गेजेरजों कौटि-कौटि रां जाख्ल'नायनि दायाव सासे बिटेक ग्रेजुवेट लाइमोनखौ सिलचराव हमनाय जादों। हमजानाय लाइमोननि मुङा जादों जयदीप दत्त, जाय 38 बोसोर बैसोनि। दासिमाव लाइमोना 15 निफ्राय 20 कौटि रां जाख्ल'नायनि अजद दैखांनाय जादों। देहायारि जेंनाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोरनि गभर्नमेन्ट एचएसएमपि क'क्राझारनि उल्था सानजा फारसे थानाय लजिक केयार क्लिनिक डायग्नोस्टिकआव किडनीजों सोमोन्दो थानाय बेरामफोर आरो लिभारजों सोमोन्दो थानाय बेरामफोरनि थाखाय मोजां फाहामथाय होगासिनो दं। मिथिंगाखौ संरैखा खालामनायनि थांखिजों भारत-भुटान सिमानि बगामाथियाव बिफां गायनाय हाबाफारि बानायदों। गिबि खोन्दोआव मोन 200 मुलियारि फुलि बिफां गायनाय जायो। बोथोर सोलायनाय समाव मिथिंगाखौ संरैखा खालामनो थाखाय बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ हरखाबै थैनायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिजिरसालिया बिथांनि सामलायगिरि हेफाजाबगिरिफोरजों सोमोन्दो थानाय बेंक एकाउन्टफोरखौ फ्रिज खालामनो बिथोन होदों। काजिरंगा नेशनेल पार्कनि अरनारि मैसोफोरखौ फोथांफिननो थाखाय मध्य प्रदेशनि कान्हा टाइगार रिजार्भआव लांनाय जासिगोन। बोथोर बिगियाननि मोनसे सांग्रांथि फोसावनाय। गुवाहाटि आरो गुबुन गाहाय दाब-दाब ओनसोलफोराव दैबाना सोमजिनायनि सायाव जिंगासिनायजों लोगोसे बोथोर बिगियाना गोबां अखा हानायनि सांग्रांथि फोसावदों। मोनसे रिपर्टनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आसामाव जानुवारिनिफ्राय मार्चनि गेजेराव लामानि जाब्रबथायजों खमैबो 1000सो सुबुङा जोखोम जानायजों लोगोसे जिउ गोमाबाय। भारतनि बारग' क्रिकेटार किरण पवारआ आसाम क्रिकेट दोलोनि गाहाय कच महरै फैफिनबाय। ओडिशानि बिनानावनि खांखालखौ बेंकआव लांनाय जितु मुन्डानो पिडब्लिउनि गायसनगिरि अलक पान्डेआ 10 लाख रां अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों।